हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। दा बावैसो आङो ओरैबायदि खौरां मोन्दों माने बेंगलरनिफ्राय न' फारसे थांबाय थानाय सासे बर' सेंग्राया लामा ससेयाव जिउ गोमाहैबाय होननानैहाय आङो खबर मोननाय जादों। बियो ट्रेनाव थांबाय थानाय समावनो नारख्लाय जाखो ना गावनो हारसिं गोग्लैनानै थैखो ना बाज्रुमखो बेखौ रावबो बुंथ'नो हाया। दा थैनाय कन्डिसनावथ' नारख्लायनाय सिस्टेमसो नुनो मोन्दों ट्रेननिफ्राय। एड्रेसखौ थि मोनाखै, जुदि थि मोननाय जायोब्ला नोंथांमोननो फिन खोन्थाफिननाय जागोन। माने आं दा आन्दाज आन्दाल' नोंथांमोननो खोन्थाहरनो सानबाय। जायखिया बिसोरो खिन्थानाय बायदिला मालदा बारनानैहाय ओमफ्राय कुचबिहारनिबो नाम लादों, ओमफ्राय सिलिगुरिनिबो नाम लादों। बे जायगायावनो जादों होननानैहाय मिथिनो मोन्दों आरो दा खोनानाय बायदिला बे गोथै सह'आ पुलिसनि आखायाव दंनो। बे पुलिसफ्रा सोरजों कन्टेक्ट खालामदों बेखौ दाबो थि मोननाय जायाखै आरो दा उनावहाय खबरखौ मोजाङै मोनफिनोब्ला नोंथांमोननोहाय फोरमायफिननाय जागोन। गामिनि नामखौहाय जार्नालिस्ट ना बोरैबा होननानै बुंदोंमोन, आंबो गोसोआव थायाखिसै। डिस्ट्रिक्टआथ' क'क्राझारानो गोलैयो, ओमफ्राय गामिनि नामासो जार्नालिस्ट ना बोरैबा होननानै बुंदोंमोन गामिनि नामखौहाय। बे सेंग्रानि मुङानो जाबाय डेभिड मुसाहारि। दा बिथाङा थांनाय समबारावहाय बेंगलरनिफ्राय न'आव थाङो होननानै बिसोरो 7 लोगोफोर दङमोन होननानै बुंदों। 7 लोगोफोरजों बिसोरो लोगोसे थांदोंमोन। ओमफ्राय ट्रेनावहाय होजों हासुनो ओंखारदों होननानैहाय गावनि मानि पास ओमफ्राय मबाइलखौ लोगोनि आखायाव होथ'नानैहाय बिथाङा हासुनो थांदोंमोन होननानैहाय फोरमायनाय जादों। ओमफ्राय बेजों लोगोसे थांफाग्राफ्रा क'क्राझारनि 2मोन होनना बुंदों, ओमफ्राय चिरांनि 2मोन। टटेलि 7 दङमोन होननानै बुंदों आरो दा बिसिनि लोगोफ्राबो मोजां खोन्थाफिननो रोङा। माने हासुनो थांनायनिफ्रायनो गैया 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 मोनहैजासिम गैया। नै मैया 20 थारिख खालि मैयासो थैबाय होननानैहाय खबर मोन्दों जाहैदों। दा बेनो रायजो राजा नोंथांमोन, ओमफ्राय माखासे डिटेल्सखौ उनाव फिन मोनबावोब्ला नोंथांमोननो फोरमायफिननानै होनाय जागोन। दा गोथै सह'खौ लांनो फैगासिनो दङ होननानैहाय खबर मोननाय जादों। आरो बिनि सायावहाय बे गथ'नि बिफाबो गैबावलिया, बिमाल'सै होननानै आङो खबर मोननाय जादों। बिफाया रुंसारि जाबायनो। दा बेनो रायजो राजा नोंथांमोन बे ससेखौनो नोंथांमोननो खोन्थाहरनो होननानै आं नैबे भिडिअखौहाय बानायनाय जाबाय। नोंथांमोना जुदि न'आव थाङोब्ला सांग्रां जा, आं बेखौ बुङो। ओमफ्राय दरखंफ्राव गसंनो नाङा। ओरैबायदि मानसि गाज्रि लोगो मोनो, नोंथांमोना ट्रेन गाखोयोब्ला दरखंफ्राव थानो नाङा, दरखंफ्राव जिरायनो नाङा। नांगौब्ला गावनि सिटआवनो मोनहैजासिम जिराय। बाहेरायाव थाङो लोगोसे थां, लोगो लानानै थां। नैफोरबायदि बे मालदा आरो सिलिगुरि कुचबिहार बेथ' बांगाल स्टेटआव गोलैयो, बेथ' बांगालावनो जागोन। बे जायगायावहाय जोबोद गाज्रि मानसि लोगो मोनो ट्रेनावहाय। माने फैसा साबख'ग्रा, गाहायाव थानानै बोख्लायग्रा, मबाइल साबख'हरग्रा, दालांफ्राव थानानै नैबे मानसिया बिराद दङ बे जायगायावहाय। बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर थाङोब्ला सांग्रां जा। ट्रेनफ्रावहाय लामा सामा दाथा, माने दरखंफ्राव दाजिराय। दा दसे बार जानोसैलां होननानैबो दरखंआव दाजिराय। माने जिरायोब्लाबो सिङाव था। माने ओरैबायदि चान्स खालामो, थाखा फैसा सेख'नो लुथिनो चान्स खालामो बे जायगायावहाय। माने बिसोरो ग्रुपसो थाखायो, ग्रुप थानानै नोंखौ हमगोन, सिख्रेबगोन, गाहरगोन बाहेरायाव, गावसोर बाज्रुमनानै चेक खालामगोन। ओरैबायदि बे जायगायावहाय। बेनिखायनो आङो बयखौबो सांग्रां हरनो सानो, जायनाखि बेरिट्सआव दंफैयो मोजाङै था। नोंथांमोना दिल्लीयानो था, मुम्बाइआनो था, एबा हायद्राबादनानो था, केरेलायानो था, बेंगलरानो था, जेरावखिया थाङा मानो नोंथांमोना ट्रेनफ्राव दावबायलाङोब्ला सांग्राङै थांब्लानो जाबाय। बेखिनिखौ बुंनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। गोजोन्थोंसै बयनिसिमबो। जै बर' हारिनि।